Hello everyone, good morning. दिनै ब्लग स्टार्ट फुंनिफ्रायनो बिसनानिफ्रायनो आरोना दिनैनि ब्लगआ एखे माने सिखारैनि सिगांनिफ्रायनो स्टार्ट जागोन ओमफ्राय नै लोगोफोर आं बेबायदि गाननानै उन्दुयो आरोना टावेलसो गाननानै उन्दुदों माने गरम नालाय हाया आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय लोगोफोर आङो दायो सिखारनोसै ओमफ्राय एखे सिखारनानै मा मावनो हायो मावनोसै रुमावलाय आरो मा खामानि थानो ना लोगोफोर संनाय जानाय बेनोसै देलायनाय रिल्स बानायनाय बेनोसै आरोना थ' आंनि कन्टेन्टआ बे जागोन लोगोफोर बाखिथ' जेबो गैया बाहेरायावथ' थांनो गोनां जेबो गैया देखायनो गोनांबो जेबो गैया थ' बेखायनो आं बिसनानिफ्रायनो लाबाय आरोना दिनैनि ब्लगखौ दायो सिखारसै आं लोगोफोर ब्रास खालामसै ओमफ्राय सिखारनो बादों उन्दुबावनो सानदों आरोना मानसिफ्रा सिखारनानै साहा पानि लोंखांजोब्बाय जानांगौ गावबा गावनि खामानियाव थांखांजोब्बाय जानांगौ थेवब्लाबो आङो माने बे टाइम जाबाबो आं सिखाराखै आरोना दायो टाइमा खैथा जागोन 7:40 जाबाय आरोना टाइमा फ्रेन्ड्स सिखारसै लोगोफोर सिखारग्रोनोसै बिदिबा लोगोफोर सिखारबाय लोगोफोर सिखारबाय बारा गोबाव उन्दुनो हाया एसे खानाय खानसै आङो खानाया आंना उन्दुबाथाय ओरैबायदि माने सिखारग्रो मोना खानाय खानग्रोआबानो जाखाया आरोना आंना खानाया आंनि माने ब्रास खालामनायनिबो सिगां खानायखौ खानगोन आरोना खानाया माने ओरै माबानानै उन्दुनाय जायोना बेलथाय बेलसिबो खानाय उन्दुयो आरोना एसे बेखौ माने फोसाबना लाग्रोनांगौ नङाबा ओंखाम संनाय माबा ओंख्रि संनाय मैगं सायनायफोरावहाय खानाया माने सिरिनानै थायो आरोना बेनि थाखायनो सिखारनाय लोगो लोगो खानायखौसो फोसाबना लाग्रोनांगौ मानसिया जों हौवाफोरखौ होनाखै दे आङो माने खानाय गोलाव मानसिफोरखौ बुंदों आङो खानाय गोलाव मानसिफोरखौ बुंदां एसेबाबो बुखायो नै दिनैथ' थार्सडे दिनै बिस्थिबार आरोना ओमफ्राय दिनैथ' मिरामिससो जागोन आं मा जानो एसे सिन्थासो जासिगोनलाय आरोना दखानावबोथ' बिराद थांनो बाखायो बादुलिखा आरोना माने गरमबो आरोना रुमनिफ्रायनो ओरैबायदि ओंखारनो बायो बिदिनो सोरबा मैगं थाइगं माने लाबोनानै होफैग्रासो आरोना बेबायदि टाइपनि आङो ओरैबायदि बायो आरोना ओमफ्राय दायो आङो सिखारनानै माखासे दाथ' सिखारबायानो ओमफ्राय किचेन रुमनि माखासे मैयानि जानाय मानाय बेफोरखौ सुनांगौ एसे दङ बेखौ सुनानै लाग्रोजोबनोसै लोगोफोर बिनि उनावहाय लोगो मोनफिनगोन मानो होनबा आंना केमेरामेन गैयाना रावबो बेनि थाखायनो आङो जेबो माने हाया आरोना जा मावदों आं बेखौ खिथाजोबनो हाया खिन्थु आं नाजायो एसेब्लाबो आरोना ओमफ्राय आंना गारामाया एसे थरायनाय बायदि खोनागोन नोंथांमोनहा मानो होनोब्ला आं हरसे फेन जायो नै लोगोफोर दासिमहालागै ओरैबायदि फेन जायो आङो हरसे माने गन्थं थाबथेजोबलायलायो गरमा ओरैबायदिना लोगोफोर उन्दुनो हाया बेनि थाखायनो हरसे फेन होनोसै ओमफ्राय जेरा सोरांसि जागोन ना अब्ला बिराद स्पिड जानोसै आरो फांखाया गोजांलायगोन आरो ओमफ्राय आङो कम्बलबो मोनसे लागायो ओमफ्राय मिनिनानै थैगोन थ' आं खामानिखौ मावसै लोगोफोर दसे उनाव लोगो मोनफिनगोन नै ओमफ्राय लोगोफोर आंहा एखे थोरसि लथाबो सुखांबाय आरोना ओमफ्राय न'थबो सुखांजोब्बाय गुसुआरा मोनबाय आरो ओमफ्राय आंबो ब्रास खालामबाय फेस वास खालामबाय ओमफ्राय बिनि उनावहाय डाइरेक्ट आङो ओंखामबो जानखाबाय कुकारावहाय नै ओंखामबो जानखाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दा फुंनि माने मोखांखौ दैखौबो फुगाराखै नै दै दंजोबो आरोना क्रिमबो जेबो फुनाखै सानस्क्रिम फुनाखै दसे उनाव फुनसै ओमफ्राय आङो मर्निंआवनो माने दै लोङाखै आरोना बेनि थाखायनो आं दै लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय माबानोसै आङो फेस माबा फुनसै क्रिम फुनसै आं दै लोंना लाग्रोनि फुङावनो हाफ ग्लास लोंबावनि एसे मोनलायलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो फुंनि ब्रेकफास्टखौहाय आङो जेबो जाग्रा लाबोआखै बनरथि दंमोन बाट जानो बाबाय आङो ओमफ्राय डाइरेक्टलि आं ओंखामखौनो जानखाबाय नालाय ओमफ्राय दिनैथ' बिस्थिबार जेबोथ' मोनजाया बाजारावथ' थांनो हाया बिराद गरम ओमफ्राय आङो मा मैगं दङ नायनानै सायनानै संसै आरोना थ' बेखौबो नोंथांमोननो आं खोन्थागोन दसे उनाव दायो आङो फेस क्रिम फुनना लाग्रोनोसै सानस्क्रिन आं माबानि
केसुवेलनि सानस्क्रिन फुना दे लोगोफोर केसुवेलनि सानस्क्रिन फुनाया बिराद मोजां ओमफ्राय मोखाङाबो ओरैबायदि माने फेसआबो ग्ल' जाबाय थायो आरोना आरामनो ओमफ्राय बेखौनो फुननानै मोजां मोनो आङो जायफोर नोंथांमोनहाबो फुननो गोसो केसुवेलनि नोंथांमोनहा अर्डार खालामना फुननो हागोन आरोना ओमफ्राय केसुवेलनिबाबो बेखौहाय RCMआवसो मोनो दे लोगोफोर बेखौहाय जानला मोनला दखानाव बायबा मोननाय नङा आरोना थ' जेरावनाखि RCM दखान दङ बेवहाय मोनगोन बिकज आं आइडिजोंसो बख'नाय नालाय ओंखायनो एसे खमाव मोनो आरो नङाबा बिनि दामा एसे बारायानो थेवब्लाबो जायफोरहा दङ RCM दखान बा जायफोरहा अलरेडि RCMआव एक्टिभ जानानै दंखायो थ' बिथांमोनहा इउज खालामनो हागोन आरोना मोनसे लोगोफोर एसे लिपस्टिक लानिहाय लिपस्टिक लायोबा मारैबा नुयो बिदि खालामो अभार एक्टिं जाबाय स्लाइडनो थ' आङो एसे सेरामफोरनि लोगोफोर सेरामफोरनिया बिराद गोबावसै आं खानायावहाय मैयाफोर लाबोदोंमोनखि आं मैया खानायखौहाय फुननाय जायाखैमोन आरोना दिनै फुननोसै सानदों आरोना खानायावहाय हेयार सेराम फुननो गरमबो खानायखौथ' हगारनानै थानो हानाय नंला दां आङो खानाया आंना एसे ड्राफ्ट जाबायलै लोगोफोर एसे हेयार स्पा खालामनांसिगोन गोबावसै मेकआप हेयार स्प्रे होबाथाय खानाया एसे ड्राफ्ट जायो आरोना बेनि थाखायनो जै बेबायदि ब्राइडेल लुक्स बानायबाय जै बेबायदि हेयार स्प्रे सारजाबाय ओमफ्राय खानाया गाज्रि जाखागोन आरोना फुरा ड्राफ्ट जाखागोन बे 100% सियरखा बेखायनो लगे हेयार स्पा खालाम मोनोबा नोंनि खानाया बिराद मोजां जायो आरोना माने ड्राफ्ट जानायनि चान्सआ थाया जायो आरो बेनि थाखाय आरो जिमान हेयार स्पा खालामनो हायो इमान नोंनि खानाया साइन जायो बे आरोना ओमफ्राय ओंखायनो जायफोरहा खालामबाय थायो बिसोरनि खानाया ओरैबायदि खिलिबानो थाखाया खानायाव सोरनाबा ओरैबायदि रिमोनला जायो आरो खानाया ओमफ्राय आंनाथ' इमान बेबायदि नङा आं इमान हेयार स्पाबो खालामबाय थाया बेनि थाखायनो आंना एसे ड्राफ्टबो जायो आरोना गोब्रानो इमान गाज्रिथ' नङा थेवब्लाबो आरोना आरो आंनाथ' खानाय गुसुं आं खानायखौ फोलावलांबाय थागोन एबार हाला दाख्लै हानानै बिराद लस मोनदों आङो खिन्थु आं एबार हाला जिमान लावो इमान थाबाय थादों लोगोफोर बिराद मेंबाय फुंनिफ्रायनो खामानि मावनानै फांखायाबो नाङा जाबाय नैबावसो बेवहाय नाङो एसे ओंखाम गाबबाथाय संसै मैगं हानोसै दिनैहाय अमा हागोन खालामसै ओमफ्राय आलु संसै बिदिनो संनासो लानानै गोसान लानानै संसै हाय लोगोफोर गुड मर्निं बेरेफुंजानि एखे सिखारनानै माने खामानि मावस्रांबाय दुगैबाय ओमफ्राय दायो नै बेग लाबाय बाजाराव एसे बाजार खरस खालामहैसै बे खाथियावनो गोजानाव थांला मैगं लाबोनानै संजाफैनोसैलाय आरोना लोगोफोर हारसिंसो पिरपिलि पिरपिलि मोनबाय लोगोफोर ससे थांसै थाबायनो हायाना गरमाव बारफ्रा मोजां सान्दुं गोसाथार गरमाव मर्निंआव मा मैगं ओंखारनोसै आं बांद्राय गोजानाव थांला बै लामायावनो लानानै फैनोसै आङो थांनाय हराव बिराद अखा हादोंमोन नै लोगोफोर बेयाव दै दंजोबो नै बेदर लानोसै आं नै अमाया बिराद मेजेम हो
ओमफ्राय नै आंहा बेदर लाखांनानैहाय माबा मोनसे जानो लुगैनाय मोननानै दखानावहाय फुरि जानो हाबबाय आरोना ओमफ्राय फुरियाबो ओरैबायदि गुदुं थाबबो जानो हाया ओमफ्राय साहाबोथ' बिराद लोंनो गोथाव मोनो आङो बिराद लोंनो मोजां मोनो बेनि थाखायनो आङो साहाबो लोंबाय आरोना आंनि थाखाय बिराद फेभरेट साहाया खर' सालायलायो साहा मोनलोङाबाथाय आंहा बेनि थाखायनो आं साहाखौ बिराद लोंबाय आरोना साहाया ओरैबायदि मोजांमोन गोथावनो गाइखेर नांनायथारमोन आरोना ओंखायनो लोंजोब्बाय आङो कापसे मानि ओमफ्राय बाजारनिफ्राय फैबाय आरो ओरैबायदि गरम फैनानै जल्दि ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय आङो बाजारावहाय बिराद जेबो गैयामोन आरोना मैगंफोरानो माने मर्निंमोन नालाय बेखायनो ओमफ्राय नै अमा एसे लाबोबाय अमायाबो ओरैबायदि मोदोम ओमफ्राय मेजेमबो दं आरोना मेजेमानो बांसिन होननांगोन नै ओमफ्राय ओरैबायदि माने जानो लुगैदों आरोना बेखौ माजों जागोन होननानै आङो सानदों मैथाजों जानो सानदों दायो मैथाखौथ' बायासै रुमावनो दंखायोमोन नालाय मादै गायनाय ओमफ्राय दा बेजों बेखौ खाबाय आं एसे हारसिंथ' एसेयानो थोखायो नालाय अमायाबो एसेल'खा अमाखौ बांद्राय जाजाला गरमाव ओरैबायदिखा नङाबा अमा बायदि लद्रा जागोन आरोना बेनि थाखायनो एसेल' जायो आरो आङो ओमफ्राय दायो संसिगोन आङो अमाजों मैथा जायो बिराद गोबावसैमोन मैयाबो थार्सडे मैयाथ' मोनजायासै आरो वान उइकआनो जाबाय आङो ना बेदर जेबो जायो आरोना ओमफ्रायथ' दिनै जानो लुबैबाय आरो बेनि थाखायनो आङो अमाखौ लायबाय फुङावनो जल्दि दायो संजानोसै संनो थाखाय रेडि जाबाय आङो थावखौ आङो एसेल' होनसै मानो होनब्ला अमाया मेजेमखाना गावनो बिराद बेनि थाखायनो एसेल' होनसै आरो थावखौनो एखे केजि लुबैदों सारायाव रेडि दंखाबायानो नै अमाया जेसे गोलाव हांदों बेखौ गावनो साइड दंबाय आंहा खाखै मोनसे पकेट जगायदों ओंखारनो Gane, sampai malah kalian ngomong sini. Umay itu dah kapan? Kalian itu mulai. Ini dimasuk kamera nih. Ini dimasuk sampai. Mereka apa misal? Nanti kau bangkit lah. ओमफ्राय नै लोगोफोरा आंहा मोनखांबायबो आरोना मैथाजों अमाजोंहा ओमफ्राय नै बेखौ लाखाबाय मैथा अमाखौ जि साइजनो ओमफ्राय बानलुबो लाखाबाय बानलु मोननै लाखाबाय नै संख्रि एसे लाबाय जानोसै ओमफ्राय आंथ' गाहायावसो जायो नालाय ओरैनो माबानायखौथ' नुखाला जानोसैलाय लोगोफोर हारसिङैनो रावबो गैया नालाय आरो माथो नै मैथाजों अमा जि गोथाव नुखाबाय ओमफ्राय नै बानलु थाइनै लाबाय गोथाव जानोसै एसनि दै गुसु मोनसे लाबाय नै ओमफ्राय जानोसै नायलांबाय थादो आं जानायखौ एसे खोन्थानोसै आं जानायफोरखौ बारा लाबाय थानो लाजियोहाय लाबाय थाया बारा जानायजों माबाजों भिडिअजों बारा खारबार गैया आंना जानायासो सिगां नै बेदराबो गोलाव गोलाव जि गुदुं जानोसै बेबो गोलाव खैजोरना
बाय बाय लोगोफोर आं जाबाय थानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय